दिनै बे मोनाबिलि आर'जआवहाय आर'ज खालामनायनि सिगां सुंद' इसोरनि बाथ्रा बुंनो थाखाय आं थामथिम जाबाय। बेनो जाबाय नुजाहोजानाय 3 अध्याय रेभेलेशन चैप्टर 3 verse 15 to 17 3 अध्यायनि 15निफ्राय 17सिम बे फरायनाय जिसुनि मुङै आङो मिथिगौ नों माबादि नोङो गुसुबो नङा गुदुंबो नङा दुंब्रुद नोङो गुसु एबा गुदुं जाब्ला हामगौमोन नाथाय नोङो दुंब्रुद गुदुंबो नङा गुसुबो नङा बेनिखायनो आङो नोंखौ गोबायाव गारगोन। इसोरा बे गोथार बाइबेलारि फरायनायनि गेजेरजों दिनैनि बे आर'ज मोनाबिलियाव गेदेरफोर लाबोथोंसै। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां आं गुसुङै फरायनानैहाय मिथिनो मोनबाय। आङो मिथिगौ नोङो माबादि बे बाथ्राखौ सोर बुंखो माब्ला बुंखो मानो बुंनाय जाखो बेखौ गुवारै नायोब्ला जों हेडिंनिफ्राय नायबोयोब्ला मिथिनो मोनो। बे जाबाय आफा इसोरा जोबनाय मुगानि बोथोरफोरखौ खोन्थानो थाखाय 12 जन चेलाफोरनि गेजेराव 11 जनफ्रा दानस'जादों फोसावजादों। बिनिफ्राय सासेल' जहन्नाया बियो बोरायनानै थैदों। बियो गाहाम रादाब फोसावनायनि दायाव पाटमस दिपआवहाय गारनानै दोनहरजादों। बे समावनो आफा इसोरा बुहुमाव जागोन भबिष्यत फोथायारिफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय जहननि गेजेरजों दर्शन खालामदों। बेयाव बुंदों आङो मिथिगौ नों माबादि बे जाहैबाय लाउडेकिया मण्डलीखौहाय सिदायै इसारा सोंखारहरनाय बाथ्रा। बे मोनाबिलियाव जों मण्डलीनि बाथ्रा सानना लाबानो जों जोबखाय जों जोंनि बाथ्राखौसो जों सावरायनि। आं मिथिगौ नों माबादि नोङो गुसुबो नङा गुसुद्रायबो नङानो गुदुंबो नङा दुंब्रुद नोङो गुसु एबा गुदुं जाब्ला हामगौमोन नाथाय नोङो दुंब्रुद गुदुंबो नङा गुसुबो नङा बेनिखायनो आङो नोंखौ गोबायन गारगोन। बे बाथ्राया जोबोद गिथावथाव आरोखि। गोबायन गारगोन माब्लाबा जानाय आदारा बियो हजम जायालाबानो खुगाजों गगारफिनो। बे गगारनाया ओरैबादि गाज्रि बे बुस्थुआ जोंनो मानसिनो नांगौमोन जाजानाय मुवा हजम जानांगौमोन नाथाय बियो गगार जाफिनो माखासे कन्डिशनावहाय। आरो बे गबायननाय मुवाया ओरैबादि गाज्रि मोनामनायाव बियो जोबोद गाज्रि। माब्लाबा जों बयबो अबिगथा दं बयबा लं जार्नि खालामोब्ला बासाव सोरबा सासे मानसिया गगाना होयोब्ला माबादि असान्थि गुबुनाबो गगाफानो गोनांसिन जायो। दा बेयावहाय गबायननाय बुस्थुआ बे जानाय मुवानि बाथ्रा बुङाखै। आफा इसोरा जों फोथायारिफोरखौहाय माखासे साबधान बानि होनाय बेयाव बुंखाबाय। जोङो बे आत्मिक बिसयनि इसोर जिउहानि बे साबधान होनायखौ बुजिनो थाखायब्ला बेयावहाय दुंब्रुदनि खोथा फैदों। नोंसोर गुदुंबो नङा गुसुबो नङा बेबादिखौ आङो गबायन गारफिनगोन होनना बुंदों। दा बे दुंब्रुद बुस्थुखौ इसोर जिउआ गबायन गारनो नागिरनाय बाथ्रायाव जों अब्ला जों दुंब्रुदखौ एसे बुजिनानै लाग्रोनांगोन। दुंब्रुद बियो ओरैबादि रोखा जायो जुदि एग्जामपोलखौ जों दैनि बाथ्राखौ लाबोयोला। गोजां बोथोराव फ्राय मानसिफ्रानो दैखौ फुदुंनानैहाय दुंब्रुद खालामनानै जों लोङो। देहानि थाखाय दुंब्रुद दैया जोबोद मोजां। बे दुंब्रुद दैया माबोरै जायोब्ला बियो फुदुंजानाय मोनसे गुदुं दै। जेब्ला बे गुदुं दैयावहाय गुसु दैखौ होयो अब्ला गुसु नांदेरोब्ला गुदुंजों गुसुजों लोगो लानानै मोनसे लेभेलाव थायो। बियो गुसुबो नङा आरो गुदुंद्रायबो नङा मोनसे लेभेलाव दुंब्रुदआव थायो आरोखि। बियो लोंनो थाखाय गाहाम जायो। दा बे गुदुंबो नङा गुसुबो नङा आं नोंसोरखौ मिथिगौ। नोंसोरो बेबादि गुदुंबो नङा गुसुबो नङाब्ला आं नोंसोरखौ गबायनगोन। बे रावा जाबाय जोंनि मोनसे स्पिरिचुवेल आत्मिक बिषयावहाय बुंनाय रावसो।
दा बेखौहाय आत्मिक बिषयावहाय जोङो गुदुंबो नङा गुसुबो नङा रावखौ बुजिनो हास्थायोब्ला जों गुदुंखौ हानहरनांगोन जों गुसुजों जेब्ला मिक्स जायो अब्ला बिसोर दुंब्रुद जायो नालाय अब्लासो क्लियार जायो दा बे बाथ्राजों आत्मिक बिषयाव मोनदांहरनो थाखाय आं एकथा खोथा बुंनो थाखाय हास्थायदों आत्मिक बिषयाव गुदुं माने जाय मानसिफ्रा खनफ्रोमबो गिर्जायाव एबसेन्ट खालामालासे रेगुलार फैबाय थायो बे मानसिफ्रानो गुदुं नाथाय मेक्सिमाम आं नुदों जोंनि मण्डलियाव एखेबारे रेगुलारानो गोबां दङ बयबो खुंफ्रोमबो देवबाराव फैयो खुंफ्रोमबो देवबार बे जाबाय सासे फोथायारिनि आत्मिक बिषयावहाय गुदुंनि मोनसे नुथाय बिसिनि जिबना गुदुं आरो बेबादिनो बाख्नायनाय सिबिनाय मेक्सिमाम मानसिफ्रानो गिर्जायाव फैयोब्ला गावनि खुगाजों बाख्नायो सिबियो मेथाइ खननानैहाय जों जायफ्रा बाख्नायनाय सिबिनायाव गावनि खुगाजों इसोरखौहाय बाख्नायो सिबियो मेथाइ खननो बेबो मोनसे गुदुंनि आत्मायाव गुदुंनि सिन आरो बेबादिनो जोंहाथ' आरज दङ नै गोबां मानसिफ्रा आरजआवबो बाहागो माखासेया कन्टिनिउ जायखि रोखोमनि आरज जाया मानो बिसोर कन्टिनिउ खालामबाय थायो जाय मानसिया आरज खालामफ्लायबाय थायो बे मानसिफ्रानो गुदुं आत्मायाव जाय मानसिफ्रा दान होसोमो इसोरनो रंजा बाजा होयो बेबो मोनसे गुदुंनि सिन इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामनाय बाइबेल फरायनाय जाय मानसिया इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामो फरायो बेबो सासे धार्मिक मानसिनि मोनसे प्रमान बा आत्मायाव जे बियो गुदुं बेनि मोनसे फारिलाइ बुंनायफ्रा जायफोरनि जिबनाव दङ बेनो मोनसे धार्मिक गुदुंनि सिन ओमफ्राय दानिया नायदोनि नों शास्त्रआ बुंदों नालाय नोङो गुदुं नङाब्ला गुसु जाला हामगौमोन होनना बुंदों दुंब्रुद जास्लायनाय गुदुं जाला हामगौमोन नङाब्ला गुसु जाला गुदुंनि ओंथिया जाबाय खनफ्रोमबो गिर्जायावहाय हाबनाय नङाब्ला बाख्नायनाय सिबिनायाव गावनि खुगाजोंहाय बाख्नायनाय सिबिनायाव लोगो लानाय आरज खालामनायाव बाहागो लानाय दान सोमनायाव बाहागो लानाय बाइबेल ध्यान खालामनायाव बेफोर गासैबो माने धार्मिकता एबा गुदुंनि मोनसे साइड भिउ दाने बिनि अपोजिट गुसु बे गुसुआ जाबाय आत्मिक बिषयाव सुग्लायलांनाय बेखौ जों एसे सानहरब्लानो हमनो हायो गुसुआ माखौ होनो होनना बुङोमोन जाय मानसिया खनले मोनफ्रोमबो जाथायफ्रावनो एसे बोराबमो बे जाबाय गुसुनि सिम्बल बियो गुसु जायखौनाखि बेवहाय बुंनाय जादों गुदुं आरो गुसु बे जाबाय गुसुनि सिन आरो जायफ्रा एसेयावनो माने गावखौ हमथालाबा रागजोङो बेबो बिनि जिबनाव आत्मिक बिषयाव मोनसे गुसुनि बियो मोनसे सिन आरो जाय मानसिफ्रा नांज्लायनो दासिमबो हायो नांज्लायनायाथ' एकदम भद्रथा गैया गोरों मानसिया नांज्लायनोबो नाङा संसारनि मानसियाबो नांज्लाया नाथाय जों इसोरखौ फोथायग्रा जानानै जों नांज्लायोब्ला बेयो मोनसे गुसु नोंनि फोथायनाया धार्मिकता गुसु नों गुदुं नङा मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय गन'गोना खोथा बुंनाय बेबो मोनसे गुसु अधार्मिकनि मोनसे सिम्बल आरो रायखुमानायफ्राबो मोनसे गुसुनि सिन निन्दिनाय साबमा खोथा बुंनाय थारमाने मालाबा समावहाय खोथा बुंबायानोसै बुंजाबायानोसै नाथाय जोङो एकदम खमानो हाथारा थि आंखौ बियो बेबादि बुंदों सानसे समाव निमाहा होनो रोङै नैबेफोर जाबाय गुसु साइडनिफ्राय फारियै बेबादि निमाहा होनो हालायै मण्डलियाव साननाय हनायाव डेभेलपखौ आत्मिक बिषयावहाय डेभेलप खालामनो नागिरनायाव गोरोबज्लायनो हाया सापर्ट खालामा बेबो गुसु साइडनि मोनसे सिन सोरनिबा जिबनाव बेबादि नुथाया बेबादि आखला बेरखांदोंला बियो गुदुं नङा बियो गुसुआवनो दङ मिलायनो हायै मानिनो हायाबो बियो मोनसे गुसुनि सिन
आरो मैला साननाय गुबुननि सायाव गाज्रि साननाय बेखौ मेगनजों नुनो मोना नाथाय माब्लाबा माब्लाबा बे सिङाव थायोब्ला मानसिनि जिबनाव आखल आखुआव रायज्लायनायाव बेफोरो बेरखाङो बेबो गुसुनि सिन मोनसे मैला साननाया खालाय जिउ खुंनाय खालाय जों पबित्रता जायाब्ला जों सोरगोआव थांनाय नङा नाथाय जों गोबां समाव जोङो खालाय जिउ खुंनाय जेरै जौ लोंनाय जिनाहारि खालामनाय मानसि सिथारनाय बेयाव गोबां बिसयफ्रा गोलैयो खालाय जिउ खुंनाय नैबे गासैबो मोनसे गुसु आत्मिक बिसयाव सुग्लायनाय गुसु साइडनि बाथ्रा दा बाथ्राया जाहैबाय बेयाव बुंनाया नोंसोर गुदुं जाला हामगौमोन हयथ' गुसु जाला हामगौमोन बेखौ जेब्ला गोथौयै जेब्ला जों सानदों अब्ला गुदुं जाब्ला जाखानांगौ जोङो अब्ला धार्मिक खथा जाखानांगौ जों धार्मिक खथा जाना जायाब्ला एकदम नोङो अधार्मिक जाखानांगौ धार्मिक जालासो नों सोरगो थांगोन नोङो धार्मिक जायालाबानो दुंब्रुद ब्रुद थारमाने अधार्मिकबो नोङो मिक्स जाबाय बिनिफ्राय धार्मिकबो मिक्स जायोब्ला आं बिसोरखौ गबायन गारगोन दा दुंब्रुद ब्रुद ना माखौथो होननांगौ जाखो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय आं मोननै लाइनजों फारिलाइ मोनसे जाबाय धार्मिक खथानि जायफ्रा रेगुलार गिर्जा हाबो आरज खालामो इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामो आरो बाइबेलनि परामर्श गावनियाव मोननाय बोरफोरखौ गुबुननो खोथायो बे जाबाय गुदुं धार्मिक खथानि मोनसे लाइन ओमफ्राय बिनि एगेन्स्टआव आं बुंदोंमोन बोराबनाय रागा जोंनाय नंखाय बाखाय खोथा बुंनाय निमाहा होनो रोङै गोरोबनो रोङै गुबुननि खोथाखौ गनाय रोङि बे जाबाय मोनसे गुसु साइड दा बिदिब्ला दुंब्रुद ना माखौ होननानै बुंगोन दुंब्रुदआ आं बेखौनो बुंनो हास्थायो बा नोंथांमोन क्लियार खालामनो हास्थायो बेयाव जोङो मोननै फारिलाइ नुबाय दानिया बे मोननै फारिलाइया जेब्ला लोगो नांबाय अब्ला बे आत्मिक बिसयाव दुंब्रुद ब्रुद जाबाय बियो नों हाजार गिर्जा हाबनो हागौ नों हाजार प्रार्थना खालामनो हागौ नों हाजार गोदै बुंनो हागौ बे जाबाय गुदुं साइडनि नोङो दुंब्रुद मिन्स नोंजों लोगोसे बै गुसुआबो दंफायो गंफ्रोमबो गिर्जा हाबनानै नों बोराबोब्ला नों रागा जोङोब्ला गिर्जाबो हाबो गुदुं आरो ओरै गुसुबो दङ नोंनिया नों रागखौ जोङो गारनो हायाखै नों जोंबाय थायो माबा एक्सिडेन्टेलि जोङो बे आलादा खोथा खिन्थु नों जोंबाय थायो बोराबबाय थायो नांज्लायबाय थायो अब्ला गुदुंजों गुसुजों मिक्स जाबाय नों गिर्जायाव मोजां हाबनाय सासे मानसि खिन्थु नोंनियावहाय माखासे आखुथायफोर दं जाय आखुथाया बियो गुसु अब्ला नों दुंब्रुद ब्रुदआव जाबाय नै बेबादि रोखोमखौनो आफा इसोरा गबायन गारनो नागिरदों सिबिनायाव जोङो मोजांथार बाख्नायनाय सिबिनायाव बाहागो लायो बे मोजां खोथा गुदुं नाथाय नों बेखिनिखौ मावनानैबो नोङो रायखुमायोब्ला निन्दियोब्ला अब्ला बे गुसुआबो गुदुंजों मिक्स जाबाय अब्ला नों दुंब्रुद ब्रुद नों दुंब्रुद ब्रुद दङ आरज खालामखायो नोङो दान होसोयो नोङो बाइबेलनि बाथ्राखौ नोङो ध्यान खालामो नाथाय नोङो माब्लाबा समाव मानिनोनो हाया नों गुबुननि बाथ्राखौहाय गोरोबनोनो हाया अब्ला गुदुंजों गुसुजों धार्मिकजों अधार्मिकजों मोनसे लेभेलाव फैबाय बे जाबाय दुंब्रुद ब्रुद जाय मानसिया दुङाबो सुवाबो आं बिखौ गबायन गारनाय अर्थआ एकदम आं बिखौ नोरगाव गारगोन होननाय जादों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दे बे मोनाबिलियाव जों एसे गावखौ आन्दाज खालामनि ओमफ्राय गावखौबो नायनाय आंनियावबो दङ नामा बे दुंब्रुद नालाय गुदुंला गुदुं जा गुसुला गुसु जा नों पियर गुदुङाला नों सोरगोआव थांनाय नङा नों गुदुं जाना नों गुदुं बादि खालामनानैहाय धार्मिक खोथा बादि खालामनानै नर्माल माखासे बै गुसु आखुथाया नोंनियाव थायोब्ला नोंखौ गबायन गारगोन नुनायाव नों धार्मिक खोथा बादि नुनायाव नोंनि मेथाइ खननाया मोजां नुनायाव नोंनि आरज खालामनाया गोदै नाथाय नोङो बै माखासे गुसु आखुथायखौबो नों मिक्स खालामब्ला नों दुंब्रुद ब्रुद इसोरा दुंब्रुद ब्रुदखौ मालाबाबो कनसिडार खालामनाय नङा बियो एकदम गबायन
मोनथारगोन बे गबायनायनि ओंथिया जाबाय बेनिखायनो बे मोनाबिलियाव आं नोंथांमोनखौ थुलुंगा होयो सिगांनि जिबना थांबाय जों दिनैनो दानो जि खोथाखौ खोनाबाय बे मुहुर्त समावनो जों सिद्धान्त लानांगौ नङाब्ला जों एखे स्टेपआव थाबाय थायो जोङो मानसि जानायखाय गोरोन्थि मावो जों बे गोरोन्थिखौ बोदेर बुंबाय थानानैनो जों सुवाबो जाबाय थानाय जिउ खुङोब्ला जोंखौ गबायनानै गारगोन बेनिखायनो गुदुंला गुदुं जानांगौ गुसुला गुसु जानांगौ नों दुंब्रुदना गुसुनि केटेगरियाव गोलैयो बियो सोरगोआव थाङा दुंब्रुदना एखे गुदुं जाखानांगौ गिजाव हाबनांगौ आखाइ खबनांगौ आरज खालामनांगौ बाइबेलनि बोसोरखौ ध्यान खालामनांगौ हागौ मानि राग जोंनायनिफ्राय गोजान थानांगौ नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजान थानांगौ बोराबनायनिफ्राय गोजान थानांगौ मिलाया खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ खख' जानानै गुदुं जानांगौ बेखौसो इसोरा हास्थायदों आरो जायफ्रा दंमोन बेखौथ' गुसुजों दोनांगौ बायंगोन गोबां समाव गोबां खृष्टान मेक्सिमाम नोंथांमोना जिउजों एसे आन्दाज खालामहरदो जिउनि साननायजों नागिर संसाराव बेसेबां दुंब्रुदनि मेजरिटिया बांसिन दङ बे बाथ्राजोंहाय जुदि दानि बे बाथ्राखौ खोनानायजों लोगोसे सानहरनानैबा मेक्सिमाम दुंब्रुदबो बिराद मोजां बियो रल खालामदों इसोरनि रायजोनि थाखाय नाथाय नंखायाव मिसा मिसि बोराबदों नंखायाव गोरोबनो हायाखै नंखायावनो बेबादि निन्दिनाय बाथ्राफ्रा ओंखारदों मेक्सिमाम आंनि मोनदांहरनायाव नोंथांमोना माबोरै नुहरखो मेक्सिमाम बांसिनानो दुङाबो सुवायावबो दङ दुङाबो सुवाबोब्ला एकदम गबायनगोन दुङाबो सुवाबो बि गावखौनो थाल मोननाय नङा खिन्थु गुदुं जाथारखानांगौ जोङो गुदुं जाब्ला जों सिनायगोन नैबे गुसु होननानै दुंब्रुदब्ला नों गुसु ना मा सिनाय नङा नों गावखौ धार्मिक खथा होननानै मोनगोन सानना लागोन आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनानैहाय बेयावनो फोजोबनायसो एसे मोनदांहोनो जों माब्रै धार्मिक खथा होननानै गावखौ सानना लागोन दुंब्रुदनाव नों सानफ्रोमबो गिजा हाबो नालाय नोङो दान होयो नालाय नोङो मेथाइ खनो नालाय आरज खालामो नालाय नोङो फेल'शिपआव बाहागो लायो नालाय बेखिनिखौ जोङो बिराद गुदुं थख' मोननानै लायो खिन्थु आं बेखिनि जिबन जापन खुंनायावबो बै माखासे गुसु साबमै अधार्मिक आखुथायफ्रा आंनियावहाय नांदेर दङ बे नांजाबनाया नोंखौ दुंब्रुदनाव बोख्लायनानै दङ जों थाल मोननाय नङा बेबादि सासे व्यक्तिनि खोथा बुंनो थाखाय हास्थायदों जि समाव गोथार जिउनि अर जोंदों पेन्टिकस्टनि समावहाय 120 जन मानसिया गोथार जिउ मोननानै बे समाव गोथार जिउनि जोंब्लावनायाव ओरैबादि इसोरनि सोमोनांथाव महिमाफ्रा जादों जोंनि दान होनायफ्रा बै समनिजों रुजुजायाखै इसोरनि जिउजों थुलुंगानानै गावनि हाखौ फानदों आरो होफैदों थोनहरजानायखौनो लोगो लादों गावनि सम्पतिखौनो एकदम प्रसार खालामनायाव बिसोरो दान होदों बे समावनो जरासे हौवा हिन्जावाबो बिसोरबो थुलुंगानानै हा फानदों जों बयबो मिथिगौ आनानियास एन्ड साफिरा गोथार जिउनि जुगावहाय थाफानो मोननाय गोथार जिउनि वाद जोंनाय मानसिफोरजों थाफानो मोननाय नाथाय बि जिबादि बाथ्रा बुंनानै बियो थैनानै थांबाय बे आखुथायखौ जों जेब्ला जिउजों ध्यान खालामो अब्ला जोङो रोखा नुहुरो बियो गोथार जिउजों सुफुंजायाखै बे धार्मिक खथा नङामोन बियो बे मानसिफोरनि अर जोंनायाव बिबो थुलुंगानाय मोनदोंमोन थुलुंगानाय मोननायखायसो बियो हा फानदों गावनि हाखौनो फानदों बिनिफ्राय बियो पिथरनि खाथियाव बे हा फाननायखौ लानानै फैदों गथायफैदों नै आंनि हा फाननाया गोथार जिउआ रोखा रोखा दिन्थिदों पेटरनो बियो सोलिबाय हाब नों गोथार जिउनि सिगाङाव मानो मिसा खोथा बुंखो खोथा फंसेयावनो नोङो गोथार जिउनि सिगाङाव मानो मिसा खोथा बुंखो नोङो सैताननो मानो जायगा होखो फंसे खोथायावनो बियो ज्रब गोलायदों जेब्ला गोथौयै सानो बियो एसेबां फोथायनाय दंमोन जे गावनि हायाखौ धार्मिक मानसिफोर फाननायाव बिबो फानदों खिन्थु बिनि गोसोआव निसायानो खारनाखै बिबो फोथायदों बिबो थुलुंगानाय मोनदों थुलुंगा मोननायखायसो बियो हा फाननानै थाखा लाबोदोंमोन नाथाय बिनियाव निसा थगायनायानो खारनाखै दुङाबो सुवामोन
बे मानसिखौ जेब्ला गोथौयै सानो अब्ला बियो दुङाबो सुवाबो बिनिखायनो बिनियावहाय मिसाजों आरो पबित्रताजों लोगो नांनानै बियो दुङाबो सुवाबो थैनो गोनां जादों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे रावा जोंखौबो सतर्क बानि होबाय जोङो जुदि पियर धार्मिकब्ला धार्मिक जाखानो हागौ नङाब्ला नोङो धार्मिक मानिनो आदासदा एसेल' थुलुंगानाय मोननाय जिबनखौ लानानैहाय नोङो धार्मिक खथा बादि जिबन खुंदोंब्ला मानसिनि नोजोरावल' नोङो धार्मिक खथा इसोरनि सिगाङावहाय आङो जुदि धार्मिक खथा जानो हायाखैलाय जोबनाय मुगायाव आंखौ गबायन गारनायनि ओंथियानो नोरोगाव गारजागोन खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथोंसै आरो बे बाथ्राजों सैथोथा नंगौ जों धार्मिक खथा जिउ खुंनानै दुंब्रुद नङा गुदुं थारमाने धार्मिक खथा जिउ खुंनो हाथोंसै आं बेखिनिखौनो बुंनानै